बिटिआर सरकारा गोबाव सम हारिमुआरि बिथिङाव बिहोमा होबोनाय मुंदांखा गुणवती बसुमतारी जायखौ दांखोलोदो होनना मिथिनाय जायो। बिथाङा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोननो हानानै खौरांगिरिनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथां गुणवती बसुमतारी एबा दांखोलोदोआ फोरमायदों दि गुबुन जौगानाय हारिजों फेर फाथिनोब्ला गावनि हारिनि थाखाय जुजिनायखौ लानांगौ जायो। जों गोदोनि समाव गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो मेथाइ सावथुनखौ दिहुनोमोन, नाथाय आथिखालाव बर' हारियाबो गुबुननि गाहायाव गैला। आथिखालाव बर' सावथुनाबो हिन्दी सावथुननि बादिबो जालांनो हमबाय होननानै बाथ्रा फोरमायदों बिथां गुणवती बसुमतारीया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि बड' इन्डास्ट्रि आरो प्रडिउसारफोराबो सानो जे बर' सावथुनखौ गोजौ फारसे दिखांलांनो, नाथाय जेसेबां सावथुन दिहुननायाव खरस जायो बेफोरबायदि खरसखौ मोनफिननांगौनि जोंनाव हाथाय गैया। मानोना बर' सावथुनखौ जोंनि दलरसे बर' जायगायावल' नायनाय जायो, बेनिखायनो कालेक्सनफोरा जानो नागिरा होननानै बाथ्रा फोरमायदों बिथां गुणवती बसुमतारीया। औ, बेथ' समनि गेजेराव सोलायनायाथ' फैखायो। जों गोदो जानला मोनला सोलिबोनाय बायदिथ' जों दा संसार जानायावबो बेबायदिया जालाना। समजों लोगोसे गासिबो सोलायलांफाजोबनांगौ जायो। आरो मालायफोरनिखौबो जों नुबाय दा बेसेबां जौगानाय, बे जौगानाय दस्रा हारिफोरजों एसे फेर फाथिलायनांगौबा गावखौबो गाव बा गावनि हारिनि थाखायबो एसे जोङो जुजिनाय बेबायदि लानांगौ जायो आरोखि। दा आंनि नुनायावथ' जों गोदो ओरैबायदिमोन बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो जोङो माबायोमोन। आरो टेकनिकेल लाइनाबो जेन'बा केमेराखौनो होन बा लाइट टाइट होनाय बेफोरबायदिखौ इसेबां एक्सपार्ट नङामोन, इसेबां गोरों नङामोन आरो बुंनो थाङोब्ला आसामावनो होनजायो। आङो बै रंजालि केसेटखौ जेला दिरुनो होमब्लानो आङो बेबायदि माबाखौ नुबोदों आरोखि। जेला रेकर्डिंआ गुवाहाटीनि ज्योति चित्राबनाव जादोंमोन, बे समाव जोंनि जेन'बा बे रंजालि संगित एकाडेमियाव जेसेबांनाखि जोंनाव दामग्रा आरोखि, बेहाय दामग्रा आइंसारानि माखासे टिम दङमोन। बिसोरो सारनि दैदेननायावनो नटिसन नायनानै दामनो हायोमोन। नाथाय बिनि आगोल बेहाय जाय असमियाफोर गान खनोमोन ना, केसेट दिरुनोमोन, बिसोरो नटिसन नायनायखौनो नायनानै आन्दायबावोसोमोन। बे देरजानाय नङा आरोखि, बेखौ आं नुबोदों आरोखि। औ, मालायफोरनि गाहायाव नङा। दाथ' आरो हिन्दीफोर बायदिसो जासिनलायलांबाय। बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ नोङो बिनि प्रस्पेक्टखौ माबायदि नुहुरदों? दा इन्डास्ट्रिया सानो, प्रडिउसारफ्राबो सानो गोजौ फारसे लांनो, दिखांलांनो, नाथायबा जेसेबांनाखि बेफोराव खरस जायो बैफोरबायदि खरसखौ मोनफिननांगौनि बिदि बायदि बाजार गैया आरो हाथाय गैया। जोंना माने दलदसे जायगा बर' एरियायावल' नायनाय जायो नालाय, ओंखायनो कालेक्सनफ्रा जानो नागिरा। दा कालेक्सन जायाबा प्रडिउसारफ्रा बोरै गावनि सिपिनि फैसाजों मा खालामलांनो। दा जेरै कम्पानि गानफ्रा बिदियाव थैलायलांनाय बायदि जालायलांदों ना। कम्पानि गानाव सासे मेनेजारनि आन्दारावनो बेसेबां आर्टिस्टफोर थांनानै मोनसे टिमखौ दैदेनोमोन। गोदोना मानिलायोमोन, एकदम निस्वार्थ माबाजों गावसोरनि इन्टारेस्ट हिसाबै गाबोयोमोन। दा जोंनाबो आगोलाव बेबायदिनोमोन आरो, दानाथ' एसे लुबैबाय, आसा खालामबाय। मानो होननानै बुङोबा आगानसे आवगायनांगौबानो जोंहा थाखा फैसानि खोथा नांगौ जायो नालाय।